गवर्नर एबा हास्टेफा नोंले साबनि नों खरकसा दफादिदे एबा कायसा थोरों बदलनि ताबो सुमुंथि सालायजाक तंक संतनाय लुक्रोनि सिमितजांगै सिनाय नुनाय र तिब्रासा हामक्रेनि बगै तिदेदिसिओ तिब्रा मथ जुदा जुदा केरं पास खलाय रहरका फियाबा ताबुकबो मुंसा जाय खलाय जागिया आसक सालङै थांका आबनो तुइ बुबाग्र साकबायथां वाइनो वाइनो मालायनि बगै कयमुंब्लायबो याफारका फिया साखामिया पद्रे पद कक सावै वाइनो वाइनो मालायना शैलिया एबा मालायना नायलिया पाइथागो बुबाग्रा साकबायथां जत एमएलए सीईएम इएम आदरनो तलांगै राजभवन थांमानि हास्तेफा सत्यदेव नारायण आर्यबाई हामग्रानि ककसारनि बागै फियाबा साखामिया हिनै बुबाग्रानो सुलुसि हाब्रेना शैलिया फातार आसुग्रिवै किफिलै रहरका यागबुकसा आबायकेना ककब्रकनो बेंगल स्क्रिप्ट बाय सिमी सिनानि नांनाय हिनै हास्तेनि मन्त्री अक्रा डक्टर मानिक शाह ककसामानो किदिंगै हास्ते गोनांगै जत मथा बदल रोमान स्क्रिप्ट खालायना नांनाय हिनै खरांथि सामानि ककब्रकनो रोमान स्क्रिप्ट बाय गसिना नांनाय हिनै सिगांनि सिमी साख्लायमानि बिसुंथिनो स्रां साल कायसा डेपुटेसन दिमानि फियाबा हास्ते फाबाय मालाय मानलिया टीआईएसएफ नि रों सोलोंगै तंनाय आदं रक पाइथागो नायमोथां रक लाठी चार्ज खलायका टी रक सारका हायनिबाय पार्टी मंगो गोबांमा रों सोलोंनाय रक बेलायके साक देराबाय मानि फियाबा जतनि सोलाय वाराजनि ककंखा जे हास्तेफा फातानि बरक बाय मालाय मानु फातानि बरक बाय कक सावै मानु गुबुननि बरक बायके हरनि माइ एसि फेनतलाव आसुगै चालाय मानु हिंके तामनि बागै थिनांनि चाति हिंजांनाय रों सोलोंनाय रक बायके मालायनानि शैलिया एबा नायलिया गुबुननि बरक गुबुननि फातानि फायनाय रक बायके कक सावै गोचां गोचां बाहायके तंमानखा बुपुरके साक काहाम बुपुरके साक खामिया आसमसा अंगै थां बेलाय सुमुंताव कतर ताबो कासाजाक लुग्रनि खुग खुग